हाय लोगोफोर गिबियावनो फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बाजिगौथि बर' थुनलाइ आफादनि जि जुथुमा बे जुथुमायावहाय नोंथांमोन बयखौबो वेलकाम खालामनायजों लोगोसे एबा बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अबंसा ब्लग चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो वेलकाम खालामनाय थाबाय बेजों लोगोसे नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय दिनै फिन खेबसेबाव दिनैनि नैथि सानावहाय आं नुजाथिफैदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो दिन्थिनो लादों जि दिनैनि जि नैथि सानावहाय जि थासारि सोलिगासिनो दं बेनि सायाव नोंथांमोननि सेराव आङो दिन्थिनो लादों दिनै आङो दंफैयो नैथि साननि जि हाबाफारि बे हाबाफारियावहाय आङो नुजाथिदों स' नोंथांमोना नायबाय था दिनैनि नैथि सानावहाय गोबां रमान्टिक जागोन मानो होनब्ला दिनै नैथि सान बे नैथि सानावहाय गोबां दायो फुंबिलिनि सम बे फुंबिलिनि समावहायनो गोबां भिर जानानै दं सुबुंनि गोबां होंगो दोंगो जानानै दं स' बिनि उनावहाय आरो गोबां होंगो दोंगो जागोन बेजों लोगोसे नोंथांमोननि सेराव गोबां मोजां रोखोमै नोंथांमोननि सेराव दिन्थिनो नाजागोन स' नायबाय थादो लोगोफोर जाय बिथांमोनहा दिनै नैबे 50 बोसोरसालिया जुथुमायाव नुजाफैनो हादों बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय आरो गाहाम मोननायखौ हामजायग्रोबाय आसा खालामो दिनै नैबे रुंसारि लम्बुदार बर' गोसोखां नैबे सायनासालियाव आलो गोजोनै दिनैनि नैबे थुनलाइ आफादनि जेसेबां हाबाफारिफोर बे हाबाफारिफोरखौ जानो हागौ नोंथांमोनहा नायनानै गोजोननाय मोनगोन आसा खालामो गाबोनबो गेवलां मेलाव फैनानै दिनैनि बायदिनो गासैबो हाबाफारिफोरखौ जाफुंहोगोन होननानै आसा खालामो आरो गोजोनथों नोंथांमोन सार खनसे मिनिना होदो बाय बाय नैबे समावहाय आङो दङ एक्जिबिसन दिन्थिफुंसालिनि लांगोनायाव नोंथांमोना नैबे समावहाय नुगासिनो दङ दिन्थिफुंसालिनि लांगोना आरो बे लांगोनायावहाय गोबां होंगो दोंगोनि नुथायखौ नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ गोबां होंगो दोंगोनि नुथाय दिनै मैया सेथि सानमोन दिनै नैथि सान आरो बे नैथि सानावहाय गोबां सुबुङा बेवहाय बाहागो लादों बेयो जोबोद गोग्गाथाव लोगोसे गोबां सुबुंनि होंगो दोंगो बेवहाय टिकेटनि बेसेना जाहैदों 20 रां होनानै बेनि टिकेटखौ नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोना बयबो फै बाहागो लाफै जोंनि बर' थुनलाइ बाजिगौथि बर' थुनलाइनि जि दिन्थिफुंसालि बे दिन्थिफुंसालियावहाय जोंहा हाबा जानायखौबो जोङो खोनानो मोनदों बेखायनो बयबो फैनानै बाहागो लाफै इन्जय खालामफै आरो गोसोआव थुलुंगा लाफै बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय स' नायबाय थादो लोगोफोर नोंथांमोननि दिन्थिनो लागोन जे दिन्थिफुंसालिनि नुथाय स' लेट्स गो सार नैबे समावहाय आङो सार बिथांजों दं सार बिथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय थाबाय मानो होनबा खाफाल गोनां होननांगोन नैबे समावहाय सार बिथांखौ लोगो मोनदों सार बिथांखौ नैबे बाजिगौथि जे बर' थुनलाइ आफादनि जे जुथुमा बेनि सोमोन्दै एसे बुंफोरनायनि थाखाय खावलायनाय थाबाय बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों गोबां रंगिना संगिना माने खोब डिसिप्लिननि गेजेरजों जोंनि बर' थुनलाइ आफादनि 50 जि कनफारेन्स बेखौ खुंफुंदों फैना जोबोद गोजोननाय मोनदों आसा खालामदों दिनै बे कनफारेन्सनि गेजेरजों जों बर' हारिनि गेजेराव गोदानै मोनसे मोजां मेसेज जोंनि इयुन जोलैफोरनो जाथिनो होनो हागोन बेखौ आसा खालामदों रोजा रोजा साबायखर सारनि टिम आरो लोगोसे आंनि जे अबंसा ब्लग चेनेलनिफ्राय सार बिथांखौ बरायनाय थाबाय साबायखर सारनिसिम थेंक इउ बेजों लोगोसे सार बिथाङाबो नैबे समावहाय जोंनि गेजेराव दंफैयो सार बिथांखौ आंनि अबंसा ब्लग चेनेलनि गेजेरजों बरायनाय थाबाय सार बिथाङा नैबे जोंनि 50 बर' थुनलाइ आफादनि जि जुथुमा बे जुथुमायाव फैनानै बोरैहाय मोनदों बेनि सोमोन्दै एसे बुंफोरनायनि थाखाय खावलायनाय थाबाय फैनानै जोबोर मोजां मोनदों बहुद साहित्य सभायाव थांफेरबाय नैबे जायगायाव फैनानै बे साहित्य सभायाव जोबोद मोजां नांदों आरो लोगोसे सार नोंथाङा माबाफोर दायो फिल्म शटिंफोर सोलिगासिनो दं नामा प्रिपारेसनफोर नै दा बावै सोलिथ'वाखै सोलिगोन फेब्रुवारिनिफ्राय मोनसे सोलिनो गोनां बबे सिनेमाया सोलिगोन दायो प्रडाक्सना गुबुननि आंखौ लोगो हमनो फैगोन होनना बुंदों मबाइलजों रायज्लायथ'नाय जायाखै थेंक इउ स' माच सारनिसिम आंनि जे अबंसा ब्लग चेनेलाव एसे नुजानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर सारनिसिम थेंक इउ बुङो गुबुन जायगाफ्राव नै मा होनगोन बेखौ दा आं जेबो बुङाबाबो नायग्रा बिथांमोनानो मिथिखागोन अन्थाइ गुफुर मैदेर खाफाल बामोननि जना दाउखा जाना सिजौ बिफांखौ सेवा लानो
बेयो जादों दिन्थिफुंसालिनि गेजेर बाहागोआवहाय मोनसे जिरायसालि बानायना होदों जायफोराव बिथांमोना दिन्थिफुंसालिखौ बेराय मेंदों एबा दिन्थिफुंसालिया जोबोद गेदेर बेखायनो दिन्थिफुंसालियाव जुदि बेरायनानै मेंदोंब्ला नोंथांमोना बेवहाय जिरायनो हागोन नोंथांमोना बे समाव नुगासिनो दं दिन्थिफुंसालिनि गेजेर बाहागोआवहाय मोनसे जिरायसालि बानायना होनाय जादों आरो बे दिन्थिफुंसालिनि बे जिरायसालियाव नोंथांमोना जिरायनो हागोन बेयो जादों जोंनि दिन्थिफुंसालिनि मोनसे दालां आङो सिगांनि जे भिडिअसफोर बे भिडिअसफोरावबो नोंथांमोना दिन्थिनाय जादों नाथाय जोङो दिनै नुनो मोन्दों दिनै गोबां सुबुङा बेवहाय गाखोदों बेरायदों बेजों लोगोसेनो दालाङाबो एसे गेजेराव देमनाय बायदि जालायलांदों नोंथांमोना बे समाव नुनो मोन्दों आरो गाबोन जोबथा सानावलागै दालाङा बायनोबो हागौ जेबो गेरान्टि गैया नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ दालां दिन्थिफुंसालिनि दालां नोंथांमोना नैबे समावहाय नुदों जोंहा बाजिगथे बर' थुनलाइनि जे जथुमा बे जथुमावहाय जोंनि जे एक्जिबिसन दिन्थिफुंसालि बे दिन्थिफुंसालियाव मोनसे न'खर बानायनाय जादों बर' समाजाव बबे थासारिया सोलियो बेनि दिन्थिफुंसालियाव मोनसे न'खर बानायनाय जादों बेवहाय नैबे समावहाय लाइभ नोंथांमोना नुगासिनो दङ जे जोंहा बर' धोरोमारि जे बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों जोङो नैबे समाव हाबा दाननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव नैबे जोंनि बाजिगथि जे बर' थुनलाइनि जथुमा बेवहाय मोनसे बियो जोंनि जारिमिनारि बेयो जारिमिनाव थागोन बेयो जे बेवहाय मोनसे हाबा सोलिगासिनो दङ हाबा जादोंमोन बेयो जोंनि जारिमिनाव थागोन नोंथांमोना नैबे समावहाय नुगासिनो दङ जुनियासो खम मोनदों इन्दिफोरखौबो बेलेगाव बेखौ 33 बुङो बे जादों दिन्थिफुंसालिनि मोनसे नुथाय बे जादों मोनसे हाखर रानज्रिंनाय हाखर बेवहाय दैया रानज्रिंनाय दं बेजों लोगोसे बिथिं बेनि सेर सेरहाय जोंहा बानायना दोननाय जादों सासे बर' हौवानि नुथाय जिहेतु खुसिया सुलि लानानै खबाय लानानै बिथाङा खुसिया थुनो थांनाय नुथायखौ बेवहाय दिन्थिनो नाजादों बिथांमोना नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दं सासे हौवा सुबुंनि नुथाय बेजों लोगोसे बेनि सेर सेर नोंथांमोना नुनो मोनगोन जे औवाजों बानायनाय औवाजों गोबां जिबि जुनारखौ बिथांमोना दिन्थिनो नाजादों औवानि बानायनानै नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ जे औवाजों गोबां जुनारफोरनि महर होनानै बिथांमोना बानायदों नैबे समाव नुगासिनो दं नोंथांमोना रानज्रिंनाय बे हाखरनि नुथाया जोबोद समायना नोंथांमोना फैब्ला मोनथिगोन नोंथांमोना दङब्ला नोंथांमोना नुदों जानो हागौ गोबां समायना नुथाय बेवहाय नुनो मोन्दों
बेयावहाय दंफांनि मुरा जोंहा गोबां रोखोमनि सिख्लाफोरा हायना मुलि जाबाथाय गैया दै गोबां सुबुङा होंगो दोंगो जायफोर बिथांमोना मुंदांखा जायो बिथांमोनजों बेफोरबायदिनो जानो हागौ बेफोरबायदिनो जायो गोबां सुबुंजोंनो गोबां सुबुंनि होंगो दोंगो दिनै मोनाबिलिनि सम मोनाबिलिनि भिउआ आं जोबोद मोजां जायो होननानै आं नोंथांमोननो फोरमायदोंमोन सिगाङावबो बिब्दियैनो नैबे होंगो दोंगोनि गेजेरजोंब्लाबो आङो नैबे समावहाय आङो आंनि जि ब्लग बे ब्लगखौ आङो फोजोबनो सानबाय नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ जोंहा एग्जिबिसन दिन्थिफुंसालिनि जि होंगो दोंगो सोलिगासिनो दं बेनि नुथायखौ नोंथांमोना नुगासिनो दङ आरो बेनि गेजेरजोंनो आङो दिनैनि जि ब्लग बे ब्लगखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय स' बाय लोगोफोर गाबोन जोबथा सान जोंहा 50 जि खुंथाय 50 बर' थुनलाइ आफादनि जि खुंथाय बे खुंथाया गाबोन जोबथा सान आरो बे जोबथा सानाव नोंथांमोननो मोजांसिननिख्रुइ मोजांसिन ब्लग नोंथांमोननि सेराव लाबोनो नाजागोन बेखायनो नैबे दिनैनि आंनि जि ब्लग बे ब्लगखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय स' बाय लोगोफोर इयुनाव लोगो मोनगोनखौ आसा फारिनाय थाबाय